जतननो खुलुमखा खाबाय खुबायनो आं दिनै जों आसगलायमानि कारण ओंखा जों 25 तारिख डिसेम्बराव जनजाति सुरक्षा मंच त्रिपुरा नि तरफ থেকে कायसा रेली कारिलायमानि कारण ओंखा जों हाव तो गोबां धर्मनो तैवै हिनाय बरक दङ ओ धर्मनो तैवै हिनाय बरक रंनि बिसिङाव जतनिसाय जों नुब्लायखा चिनि बुकुम बारा बरक रंनो बै टारगेट खायै चिनि धर्मनो बै नष्ट खायानि चेष्टा नालायो ओंखे हायखे जों ते कायसा नुब्लायमानि ओंखा जारा ख्रिस्टान ओंगै थांनाय बरक ओंखा माइनरिटी वो फायो ओंखे माइनरिटी नि फेसिलिटीज बनावो ओंखे कुंबारा ओंगै एसटी कोटानो बरक यूज खाई तंखा यूटिलाइज खाई तंखा ओंखे गोबां मा जागाव नुजागो एसटी कोटानो बरक मानसि गोबां नालायको उ तंलाहा चिनि मा थाइनो बरक से नालाय उ तंलाहा ओंखे चिनि उ रैली नो खाइमानि उ प्रोग्राम नो खायनि चिनि उद्देश्य ओंखा बरक नो जों कायसा मेसेज रवानि कि कायसा जेहेतु नों तो चिनि धर्म न हाजागलिया चिनि संस्कृति न हाजागलिया चिनि परम्परा न हाजागलिया हिनो ते आलादा न नावै थांला ओंखे ओ आलादा धर्म न नामानि जेता सुबिदा दङ बननो नों तैयै तंगै जासिदि निने आसल धर्म न नों हाजागलिया ओंखे चिनि आसल धर्म न चिनि आसल तमंचामं कृष्टि संस्कृति न तैयै तंमानि बागैसि जों तो शेड्यूल ट्राइब नि फेसिलिटीज मान ओंखे अमनो जे जों कृष्टि संस्कृति न तैयै तंनाय बरक न मालांत जेहेतु निरक सलाय जागै थांलाहा ओंखे सलाय जागमानि धर्मनि जेता फेसिलिटीज दङ बनो निरक नालायसि जों कुनो धर्मनि विरोधी व सामंखाया जस्ट कायसा अमरसि कि कायनै सुबिदा तानादि कायसा नो सुबिदा नादि जदि सि नों एसटी कोटा नानाय हंके जानि जा कृष्टि संस्कृति नि नियम रीति न तैयै तंबायदि ओमो कायसा जों अब खायानि नायै तंगो हंके ते कायसा ओमो सुदचिनि त्रिपुरा हास्ते वया ओमो भारत हाकतरनि जतो हास्ते वनो जों खायै तंगो आसाम सरो खायै बायखा महाराष्ट्र सरो खायै बायखा राजस्थान सरो खायै बायखा चिनि हंकेनो जों 25 तारिख डिसेम्बर खायै ओमनो तो डॉक्टर कार्तिक उरांजी आइगेनो पार्लियामेंट उकगनो तिसाखा प्रेसिडेंट नो जमा खाई रखा उकगनो तैयै मेमोरेंडम रखा आपनो कचारो उमो इम्प्लीमेंट ओंमालिया ओंखे उ मैटर न जों हाय तेवैसा तिसाब लाइफिनाय जतो राज्य व हास्ते व जों कायसा सम्मेलन बखायनाय रैली बखायनाय गोबां हास्ते व ओंगै थांखा जे बाकी तंनाय र जों खायनाय बनो खायबाय परे चिनि अरनि स्टेट गवर्नमेंट न जों रनाय चिनि गवर्नर न रनाय ओंखे जतो बुथुके थाङै जों भारत हाकतरनि नायकलनाय रंनोबो जों रवैनाय जे कार्तिक उरां डिमांड खायमानि चिनि बुकुं बारा रंनि मा थाइनो नारगानि बागै चिनि जनजातिनि समाजनि मरल वैल्यूज कृष्टि संस्कृति न नारगानि बागै जे कक्ति सामानि बनो इम्प्लीमेंट खायदि जों आसंनो साख्लायानि मुसुबुतिनि अंके जों जतो सामखायै दंगो अमनो जों कतर माखे जों 25 डिसेम्बर कारिलायनाय सामखायै रैली कारितै समालोचना खायलायतै बनिफ्राय दिल्लीआवबो थांलायनाय जों जतनो खाबाकसाखे याप्रिसियानाय जों चंलायला हामबाय जतनो बायनि मुंते डेजिग्नेशन आनि मुंखे मिलन रानी जमातिया